जोङो बे साननैसोआव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बायदि बायदि गामि बायदि बायदि रायजोफोराव जोङो नुनो मोनदों जे NDFBनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रनजन दैमारि सार बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय उदां मोननांगौ आरो बिथांजों लोगोसे थाफानाय NDFBनि केडार्सफोरा थाबैनो जेलनिफ्राय नायबिजिरनायनिफ्राय उदां मोनो बेखौ लानानै जोङो बायदि बायदि थावनियाव बायदि बायदि गामियाव आफा इसोर अबंलावरिनियाव आर'ज गाबनायखौ जोङो नुनो मोनदों। नंगौ बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै दंफैयो बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियामनि सिङाव थानाय नैबे गोदान दैलाजान गामियाव बे गामियावबो गुबुन गामि आफादफोरा खालामनाय बायदिनो गोदान दैलाजान गामिनि आगोमा आर'ज हान्जाया मानगोनां NDFBनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रनजन दैमारिजों लोगोसे जेलाव जेसेबां जों NDFBनि बारग' केडार्सफोर दं बिथांमोना जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै आफा इसोर अबंलावरिनि सेराव आर'ज गाबनायखौ जों बे समाव नुनो मोनदों। बे समाव आंजों लोगोसे दङ केमेरा पार्सन बिथांखौ आङो आर'ज गाबनाय थावनिखौ खोन्थाहरनो थाखाय खावलायबाय। गुबुन गामि आफादफोर बायदि गुबुन गामिनि रायजो राजाफोर बायदिनो गोदान दैलाजान गामिनि सिङाव थानाय आगोमा आर'ज हान्जा बिथांमोनाबो बे समाव NDFBनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रनजन दैमारि सार बिथांजों लोगोसे जेलाव थानाय NDFB बिथांमोना गाबोननि नायबिजिरनायनिफ्राय उदां मोननो हायो बेखौ मिजिंथिनानै बिथांमोनाबो आर'ज गाबनायखौ नुनो मोनदों। जोंजों लोगोसे दंफायो गोदान दैलाजान गामिनि आगोमा आर'ज हान्जानिनो दौरि बिथां जों बे समाव बिथांनाव सोंनो थाखाय आखायाव लादों। दा बेनि सायाव जों बेखौनो फोरमायनो सानदों दिनै जा NDFBनि गायसनगिरि मानगोनां रनजन दैमारि बिथाङा गावनि पार्सनेलनि थाखाय नाङाखैमोन। दिनै बिथाङा गावनि पार्सनेलखौ दोननानै दुलाराय बर' माहारिनि जौगानायनि थाखाय बा उदांस्रि होनो थाखाय बिथाङा दिनै गावनि न' बां गारनानै गथ' गथाय बिसि फिसाखौ गारनानैब्लाबो बिथाङा दिनै दावहा नांदोंमोन बर'नि उदांस्रिनि थाखाय जेन बर' माहारिखौ गोजौनिफ्राय गोजौ थाखोआव दावगाहोनो थाखाय बिथाङा गावनि दुखु दाहा गासैखौबो बावगारनानै बिथाङा दिनै जोंनि बर' माहारिनि थाखाय जुजिदोंमोन। दा आसाम सोरखारनि जा बिजिरनाय बे बिजिरनायाव बिथाङा खैसाराव गोग्लैनानै दिनै जोबथेसालियाव दङ। नाथाय जोबथेसालियाव थाब्लाबो जोंनि बिजिरनायाव बिथाङा गनांगौमोन। मानो होनब्ला बिथांखौ लानानै जा मोनसे सुक्ति बे सुक्ति जानानै थांबायमोन गोजोन सुक्ति। बे सुक्तियाव साफ्रोमबो जा NDFBनि केडार्सफोर बे केडार्सफोरा रैखा जानांगौमोन जेलनिफ्राय गनांगौमोन जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौमोन। नाथाय बिथांमोना सुक्ति जाखांनायनि उनावबो हाग्रायाव थानाय बायदिनो बिथांमोना दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दोनदों। बेनि थाखाय जोङो जोबोद दुखु मोनदों। मानो होनोबा बिथांमोना दिनै गावबा गावनि थाखाय बे हाबाखौ मावाखैमोन बा बे दावहाखौ बिथांमोना गावबा गावनि पार्सननि थाखाय नाङाखैमोन। बिथांमोना जोंनि दुलाराय बर' माहारिखौनो मोजांनिफ्राय मोजाङाव लाबोनो थाखाय बा उदांस्रि होनो थाखाय बा बर'लेण्ड सोरजिलांनो थाखाय बिथांमोना थैथां जुजिदोंमोन। दा बिथांमोननि जा जुजिबोनाय बर' माहारिखौ फोसाबनो नाजानाय बे नाजानायखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय बिथांमोना दिनै जोंनि थाखाय बर' माहारिनि थाखाय जेलाव थानांनायखौ जोबथेसालियाव थांनांनायखौ जों जोबोद दुखु मोनदों। बेनि थाखायनो जोङो दा बिथांमोननि जा दाय दोफोन बे दाय दोफोना आसाम सोरखारनि बिजिरनायाव जेन दिनैनिफ्राय रेहाय मोनो रैखा जायो बेखौ सोरजिगिरि बोराइ बाथौनि सेराव बिथांमोननि जानानै जोङो आर'ज गाबदों। जिहेतु नोंथांमोना रायजोनि जानानै जेलनिफ्राय उदां जानांगौखौ बिदिनो आर'ज गाबबाय दं अबंलावरिनि सेराव बे समाव नोंथांमोना बिटिआर सोरखारखौ बिथांमोना उदां जानायनि सायाव बा उदां जानायाव माबायदि हेफाजाब होनांगौ होननानै सानो? दा जों आफा इसोर सोरजिगिरि बोराइ बाथौनि सेराव जेनेबा आर'ज गाबदों बिथांमोननि जानानै जों बे समाव बेखौबो खावलायगोन। दा जोंनि जा गोदान सरकार बिटिआर सरकार बे बिटिआर सरकाराबो बिथांमोनखौ बख'नायाव जेलनिफ्राय बख'नायाव थोजासे बिथांमोना मदद खालामनांगौ। जिखिनि आयेन बे आयेनखौ जुजिनानै सरकारजों जुजिनानैबाबो बिथांमोनखौ उदां खालामनांगौ जेरैखि जाया। नङाब्ला बे जा बिटिआर सुक्ति
बे बिटिआर सुक्ति लानायनि जेबो मिनिं थानाय नङा मानो होनबा 2020नि 27 जानुवारि खालि मोनसे एकर्ड जानानै थांदों शान्ति सुक्ति बे शान्ति सुक्तियाव जोंनि भारतबर्षनि गेदेमा मानगोनां नरेन्द्र मदियाबो फैदोंमोन आरो बेयाव गोबां लाख लाख सुबुंफोरा जमा जादोंमोन मोनसे गोजोन सुक्ति जादों होननानै नाथाय बे समावबो बेखौ सावरायखांनायनि उनाव बिथांमोनखौ आरो फिन जेलाव सोना दोनफिनदों दा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव मानो होनबा भारतबर्षनि जा गेदेमा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बुंदोंमोन दिनैनिफ्राय एनडिएफबि जेसेबां केडार्सफोर दं गावबा गावनि न'आव फैनानै गावबा गावनि बिदा फंबाय बिमा बिफाजों गोजोनै थानो हासिगोन जानो लोंनो हासिगोन आरो दिनैनिफ्राय बिथांमोननि जा बिमा बिफा बिदा फंबाय बिथांमोना दिनै मेगननि मोदै हगारनो गोनां जानाय नंला थिग बेफोरबायदिनो आरो बिथाङा बुंबावदोंमोन नरेन्द्र मदि बिथाङा बुंबावदोंमोन दिनैनिफ्राय जेसेबां एनडिएफबिनि बिमा बिफाफोर दं बा बिदा फंबायफोर दं दिनैनिफ्राय बिथांमोना थोबसेबो थै बोहैनो नुनो मोननाय नङा बिदि बिथाङा बुंदोंमोन आरो नरेन्द्र मदि बिथाङा बे गोजोन सुक्तिनि गेजेरजों सासेबो एनडिएफबिनि केडार सोरबा सासेबो बर'नि बिर जोहोलावफोरा दुखु सहायनो गोनां जानाय नंला दिनैनिफ्राय गोजोन न'आव थानानै रायजोजों मोनजासिगोन होननानै बे खोथाखौ बुंदोंमोन आरो बे 27 जानुवारि खालि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नाथाय जों बेखौ नुनो मोनबायदि जिखिनि बिथांमोना बै समाव रादाब होलांदोंमोन बे रादाबा थालाङाखिसै थानाय बायदि जों नुवाखिसै बिनि उनावनो फिन बिथांमोनखौ जेलाव सोना दोनफिनदों बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव माने दा गोजोन सुक्ति पिस सुक्ति होननानै बुंदोंमोन बे गोजोन सुक्तिया बेयाव थारमाने मिनिंलेस बायदि जाहैदों दा जोंनि जा बिटिआर सरकार बे बिटिआर सरकाराबो जा बिटिआर सरकारनि जा चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि मन्दिरावबो बै इलेक्सन जाजेननाय समाव फैदोंमोन आंबो नोंसोरनो माबा मोनसे होगोन देरहाखांनायनि उनाव बेफोरबायदि बुंदोंमोन आरो दा बिथाङा जि बुंदों एसे मावदोंबो मावाखैबो होनाखै जोङो दा जोंनि मन्दिरनि जिखिनि हा फबनाय आर्टफिलिं बे आर्टफिलिं खामानिखौ मावना होदों आरो जोंनि लामा दं गामियाव हाबबोनाय ओजों माबानिफ्राय दा बेखिनि लामाखौबो मावगोन होननानै बिथाङा सुक्ति होदों आरो फाउन्डेसनबो गायसनलांदों आरो दा बेफोरबायदिनो बिटिआर सरकाराबो जुदि मोनसेनिफ्राय मोनसे रायजो राजाफोरनि मोजां मावोबा जों गोजोननाय मोनगोन नाथाय बे गोजोननायाव जोंनि जा बिटिआर सरकारनि जा चिफ प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायावल'दि बे गोजोन सुक्तिया जादों बेखौ जों गनायनो हाया मानो होनबा गासैबो आफादा लोगो नांनानैसो बे मोनसे गोजोन सुक्तिया जादोंमोन दा बे गोजोन सुक्ति जानायाव साफ्रोमबो बर' माहारिफ्रानो माने गोजोनै थांना थानायनि राहा लामाखौ मोननांगौमोन आरो नाथाय जों माखासेया गिदिर माबा जानानै माखासेया जेलाव थांनानैखौ जों दुखु फोरमायदों ओंखायनो जों बे दुखुखौ जोबस्रांथोंखौ हास्थायनानै आफा इसोर सोरजिगिरि बोराइ बाथौनि सेराव मान गोनां रनजन दैमारिनि थाखाय जोङो आर'ज गाबदों आरो बेजों थानाय माखासे केडार्सफोराबो जेन गाबोननि दिनाव सरकारनिफ्राय उदां मोननो रैखा जायो अराय सम बिसोरबो थारमाने न'आव थानानै गोजोनै रायजो जानो हायो बेखौ जों खावलायदों आरो नोंथांमोना दिनै रनजन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय उदां मोननांगौनि जि अबंलावरिनाव आर'ज गाबदों बे समाव नोंथाङा मा बुंगोन रिंक्लिं फुटसे जै आफा इसोर सोरजिगिरि बोराइ बाथौनि दिनैनि बे गोथार सानखौ लानानै जा जोंनि थांखि बायदियै लानाय बिथां रनजन दैमारि बेसेबा बोसोर जालांबाय बिथाङा जोबथेसालियाव जोबजानानै दङ नाथाय गाबोन जा बिजिरगिरिफोरा बिजिरनायनि बा
बै जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनायनि मोनसे राय होगोन हे आफा इसोर सोरजिगिरि बोराइ बाथौ जाहाथे बिथाङा आलो गोजोन सुखु गोजोनै गबोनानै जोंनि गेजेराव एबा बर' सुबुं माहारिनि गेजेराव आलो गोजोन सुखु गोजोनै जाहाथे रंजा बाजायै थानो हाथों बेखिनियानो दिनै जोङो आनान गसाइ बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय गोथार थांखि जै आफा बोराइ बाथौनि फोरमायदों आरोबाव गाबोन फुंबिलिनि समाव बयबो बर' हारिनि रायजो राजा बिथांमोना NDFBनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रनजन दैमारिजों लोगोसे जेराव जेसेबां जों केडार्सफोर दं बिथांमोननि उदांनि थाखाय रैखानि थाखाय आफा गसाइ अबंलावरिनि सेराव गाबोन फुंबिलिनि समाव आलारि बाथि लगायनानै आर'ज गाबनो थाखाय बिथांमोना खावलायदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360